जुलाइ मासनि लास्टाव माने 27-28 बेहाय उनावहाय लोगो मोनलायबाय सेमिनारावबो थांबाय बै सेमिनाराबो होसिगोन होननानै बियो डिक्लेयार खालामनायखौ खोनाबाय अब्ला बे दिल्लीयावनो जनानै जोङो सावरायलायनानै बुंदोंमोन नोंथांमोनाबोथ' रायज्लायनो हादों जेबो जायाखै जोंनियाबो जेबो जायाखै बिदिब्ला सदों माबोरै जोङो बड'लेण्डआव थांसै थांनानै बयबो ज' रायज्लायनानै जोङो माबायदि जोङो मोननै बेबस्था खालामनो हायो माबायदि ज'यै राननो हायो बिनि बागै रायज्लायनोसै जोंना हाखु दाखु फैनानै 30 तारिखआव क'क्राझारनि बड'फावआव जोङो गासैबो बर'नि आफादफोरखौ ज' रायज्लायनानै आन्दलनखौ ज' खालामनोसै आरो बिनि गेजेरजों बै एनडिएफबि बैसिनाबो बे रायजोखौ बड'लेण्डनि सोमावसारनायफोराबो बाहागो लाबाय आरो मोनफ्रोमबो हारसिङै रायज्लायनायाव बारा गुरुत्व गैया